दिनै जोंनि गोदो गोदायनि आबादारिफोरा मिथिंगा आबादारियामोन आबादखौ बहुद टेकनिकजों मावो आबादखौ बहुत रोखोमनि मावनाय जायो अर्गेनिक फार्मिं नेचारेल फार्मिं बाय'डाइनामिक फार्मिं कनभेन्सनेल फार्मिं अक्सि फार्मिं लेजार फार्मिं जोंनियाव बांसिन अखा हाग्रा पृथिबिनि बिथोराव बांसिन अखा हाग्रा जायगायानो जोंनि जायगा बड'लेण्डनि बिखायाव जोनोम मोननाय मुंदांखा अर्गेनिक साहा आबादारि फुंखा सुबुं टेनजिं बड'सा उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव जोनोम लानायनि उनाव गावनि नाजानायजों फ्रान्स जापान केनाडा बायदि बायजोआरि हादराव फालांगि खालामबोदों टेनजिं बड'साया लोगोसे गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बुहुमाव गावखौ फादार अफ अर्गेनिक बिमुंजों सिनायथि होबोनो हादों बिथां बड'साया बे टेनजिं बड'सानि सुंद' सिनायथि जिउ जारिमिनजों सोमोन्दो लाखिना फैबाय थानाय समाव मावनो लानाय माखासे हाबाफारिनि सोमोन्दै जोंनि उदालगुरिनिफ्राय बड'सानि गागि खौरांगिरि सोरांसारनि दान्दिसे बोसोनारि मोगा-मोगि आयदानि गेजेरजों बे समाव आबुङै मिथिना लानि फै खुलुमबाय नैबे समाव फैबाय थानाय जिहेतु गेदेर बर'दिन आरो बेजों लोगोसे 2024 मायथाइ गोदान बोसोर बेनि गाहाम हामलायनायखौ नैबे समाव आं बड'सा खौरांनि जानानै बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहोबोनाय थाबाय नैबे समाव आं लानानै फैदों मोनसे मोगा-मोगि आयदा जाय मोगा-मोगि आयदायाव आंजों लोगोसे दङ बेयाव आलासि हिसाबै डिमाकुसि हालामनि सासे जाफुंसार फालांगिरि आदा टेनजिं बड'सा आरो बे आदा टेनजिं बड'सानिफ्रायनो जोङो नैबे समाव नायगिरि साफ्रोमनिसिमबो बिथांनि माखासे जिउ जारिमिननि सोमोन्दै आरो बिथाङा दासिमाव मा मावनानै दंबाय थायो आरो फैबाय थानाय समाव बिथांनि जे थांखिफोर हारिनि थाखाय जाथिनि थाखाय बिनि सायाव जों मोनसे आबुङै मिथिनो थाखाय नैबे समाव दंफैयो दा बेनिखायनो आं नैबे समाव आदा टेनजिं बड'सानिसिम थांनि जिहेतु बिथाङानो दिनै जोंनि जि आयदा बे आयदानि गाहाय आलासि नोंगौ बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि मुंदांखा जानो हानाय जितु जिबारि आबाद मावनानै बिथाङानो जाहैबाय टेनजिं बड'सा आरो बिथाङानो दिनै जोंनि नैबे जितु मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव बाहागो लानानै खोब जोंनि नायगिरिफोरनि आरो नैबे बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनिसिम गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों लोगोसे बायदि रोखोम सासे जाफुंसार जानायनि आन्दोआव मा थायो बेफोरनि किसुमान बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुंलांबाय जोंबो साबायखर बावदों बिथांखौ जितु गावनि दान्दिसे समखौ नैबे समाव जोंजों बाहागो लानायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय जोबथारनायाव खुलुमबाय नोंथांखौ गिबियावनो जोंनि नैबे बड'सा खौरां बिजोंनि जानानै बरायग्रोनाय थाबाय नोंथांनि आबुं सिनायथिखौ जोंनि नैबे समाव नायगिरिफोरनि दान्दिसे फोरमायनो थाबाय खुलुमबाय बयखौबो थेंक इउ फर गिभिं मी दिस अपरचुनिटि माय नेम इज टेनजिं बड'सा आं सासे फिसा अर्गेनिक आबादारि जिबारि आबादारि आङो बर' जिबारि होननानै बुङो बहुतानो मिथिया जे अर्गेनिक होनबोला बेलेग मानसिया सानबाय थायो खिन्थु अर्गेनिकखौ बर' जिबारि होननानै बुङो जिबारि आबादारि आं सासे जिबारि आबादारि अर्गेनिक आबादारि आङो सासे आबादारि बेकग्राउन्डनि जानानैबो खिन्थु आङो आबाद मावनानै जानो बा गावनि लाइफखौ आङो सास्टेनेबल खालामनो थाखाय आङो फिउचाराव सानाखैमोन दिनै आं जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन जोंहा बड'लेण्डनि जेब्ला दावहा जादोंमोन बै समाव जोङो उन्दैमोन बै उन्दै समाव जेब्ला जोङो स्कुलाव थाङो गामियाव थांलाय फैलाय स्कुलाव थांलाय फैलायनिबो मोजां सुबिदा गैया दलं गैया लामानि बेबस्था गैया दै बारसोमनानै बेगखौ आखायाव लानानैसो दै बारसोमना जों थाङोमोन बै समाव बेबायदि इडुकेसनखौ जोङो जा सोलोंदों जा एसे एनै सोलोंदों जों बिदि सोलोंबोदों सोलोंथाइखौ खिन्थु बै समावनो बड'लेण्डनि मोनसे दावहाबो सोलिबाय थादोंमोन जे बर'आ मोनसे बिश्वआव जाहाथे सिनायजानाय जाथों बुहुमाव जाहाथे सिनायजानाय जाथों बिनि दावहा मोनसे नांबाय थादों बै समावनो साडेनलि आंनि न'खरनिफ्राय खम समनि गेजेराव 7 जन मानसिया लाइफ सेक्रिफाइस जादों आंनि आब' आंनि आदा दादै फादार बिदिनो जोङो 7 जन बड'लेण्ड मुभमेन्टआव जोङो लाइफ सेक्रिफाइस जादों आरो दिनै लाइफ सेक्रिफाइस जाखांनायनि उनाव आंनि बिमाया आंखौ सानदों जे माने बेबो आं उन्दै हिसाबै बेबो हयथ' न'आव थाबाय थायोबा
सोरदोंबा माबा मोनसे खालामजागोन सिथारजागोन गावथारजागोन बिदि साननानै बन फाननानैब्लाबो न'नि हाखौ फाननानैब्लाबो आंखौ बाहेरायाव दैथायहरदों बाहेरायाव माने जों गुवाहाटियानो जोंनि थाखाय मेजर आरो केपिटेल जितु गुवाहाटिया जोंनि राजधानी गुवाहाटियाव थांबाला आङो माने जोंथ' गारि मटरबो नुवा गोदो जोंनि जायगाफोराव साइकेलानो काफि बाइकआनो काफि जोंनाव खम होमबानिया ओमफ्राय हा हु फाननानै आंखौ गुवाहाटियाव दैथायहरदों गुवाहाटियाव थांना नुबाय आङो मोस्रोम बायदि गारिफोरा थांलाय फैलाय लाइन खिन्थु गुवाहाटियाव मा मावना जानो आङो सासे माने मारिया पाब्लिक स्कुलनि बिगोमानि न'आव आङो फुल नायग्रा बिबार बागान नायग्रा ओमफ्राय न'खौ फोसाबग्रा जानानै थादों आङो 10 बोसोर बयगमोन आं होमब्लानिया 10-11 बोसोर बयगाव बिबार बागान नायग्रा माबा बे बागान फोसाबग्रा जानानै थादों आङो 7 जन मानसि जोंहा लाइफ सेक्रिफाइस जाखांनायनि उनाव खिन्थु आं सानो माने बेनो जे आंनि लाइफआव जिमानखिनि आङो खस्थ' मोनबोदों बेखौ आङो दुखु मोनसे सानबाय थायोमोन आङो जे इसोरा आंनो इमान दुखु होबाय होननानै आं सानबाय थायोमोन आं 13 बोसोर लाइफ सेक्रिफाइस खालामदों 13 बोसोराव आङो दुखु मोननायखौ गाव सानबाय थायोमोन आं मालाबा दलङाव खामानि मावदों खैलानि खामानि मावदों अन्थाइनि खामानि मावदों आं गावखौनो आंनि लाइफआव खोब दुखुथिया होननानै सानबाय थायोमोन खिन्थु आं दिनै मोनसे रियेलाइज खालामो जे इसोरा आंखौ माबा मोनसे फोरोंबायसो थादोंमोन जिउआव बै समाव इसोरा आंखौ फोरोंबायसो थादों खिन्थु बै जितु जा आङो लाइफआव सेक्रिफाइस खालामदों जा सोलोंदों बाहेराव आङो दिनै मानसिया नायना सोलोंनो हायो मावना सोलोंनो हायो फरायना सोलोंनो हायो गावनि लाइफआव आङो प्रेक्टिकेलि माखासे खामानिखौ सोलोंदों ड्राइभिं अपारेटिं मेकानिक्स फिसा फिसौ इन्डास्ट्रिखौ बोरै सेटआप खालामनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौनो आङो बाहेराव मोजां मानसिखौ लोगो हमनानै आं सोलोंबोदों दिनै बेखौ सोलोंनानै गावनि लाइफखौनो आं माबा मोनसे माने साहस खालामनानै बिथा खालामनानै आं माबा मोनसे खामानि मावनो हानायनि थाखाय आङो साननानै माने गावनि बिथाखौ बोरै साजायनांगौ गावनि न'खरखौ बोरै साजायनांगौ बेखौ साननानै आङो माने खोब गोबारैनो मोनसे हान्थिनायनि गेजेरजों बिथाङा दिनैसिम नैबेयाव सफैनो हादों दा आं बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा जितु मिथिनो नाजाबावनो जितु बिथांनि जितु सोलोंथाइ केरियार बेथ' खोब गाज्रिमोन नोंथांनिया दा नोङो एसां मोजां स्पस्ट' जोंनि नों इंराजि बुंदों बे इंराजि माबाया नोङो मारै फैदों नों जुदि सोलोंथाइखौनो मोनाखैमोनब्ला बै समाव जितु आबसु आन्दालन बे समावथ' गोबां जोंनि बर' इयुथ्सफोरा सोरबा मिलिटारि पुलिसफोरजों गावथारजादों बुथारजादों अब्लाबो नोंथाङा बे सोलोंथाइ जिउखौ माबायदि बारहो आंनि बिगिनिंआथ' आंखौ फादारा जितु गामिनिमोन सासे जमिनदार फेमिलिमोन जोङो जितु न'खराव माने माइ बाख्रि जोंहा माने 1000नो 4 बिगाल' खममोन जोंहा दुब्लि हाया मैसो फालि मैसो बाथोन मोसौ बाथोन बिदि दंमोन जोंहा गोदो हाबा जायोबा दाथ' हाबा जायोबा मानसिफोरना माने माखासे अर्नामेन्ट माखासे माने फार्निचार बेफोरखौ हरो खिन्थु गोदो हाबा जायोबा जोङो ट्राइबेलफ्रा गोदो हाबा जायोबा मोसौ बाथोन मैसो बाथोनसो हरोमोन जेनेबा जोंहाबो आइखौ लाबोब्लालायनो मादारा आंखौ दिनैबो बुङो आइखौ लाबोबा मैसो बाथोन मोनसे आरो मोसौ बाथोन मोनसे हरफाखादों मैसोआ बाथोन मोनसेयाव माने 150था 100थानि गोजौआव थाखायो मोसौआबो 100नि गोजौआव थाखायो बाथोन मोनसे हरफायो थारमाने ओमफ्राय अमा माने जि दाउ अमा जि हायो हरफायो सनानि दौलाफोर हरफायो बेफोर आलदा खिन्थु जोङो दिनैसिम जोङो जितु गोदो जोंनि बर'फ्रा ट्राइबेलफ्रा जितु संसार जाबोदों बिसोर खोब हेपि लाइफमोन न'आव माने दाउनि गन्द्रा थायो न'आव माने माइ बाख्रि थाखायो ना थाखायो गय बागान माने बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासै थाजोबखायो ओरैबायदि सान्थियाव बर'फ्रा संसारखौ जाबोदों माने न'खराव नांनायखिनिया न'आव थाजोबखायो माने नेचारखौ जों जाबाय मिथिंगा सिबियारि नेचारावनो जोङो मोनफाजोबखानाय आरो जोङो नेचारजों बोथोरजों सोलायनानै जों माखासे आबादखौ मावखायो जोंनो जानो लोंनायनि जोङो अभाब गैया खिन्थु दिनैनि जुगा जि इक'नमिक वार थाखा फैसानिसो दावहा मोनसे फैबाय खिन्थु बै समाव जोङो जानायनिसो राजामोन जोङो बर'फ्रा जेराव मोनजायो जेराव जानो मोनजायो माने बेफोरावसो जों खामानि मावबोदों मोनजानायखौसो जों गोजोनो आरो बिनि कारनाव बर' न'खरफ्रा दिनैबो रयेल लाइफ माने 5 स्टार हटेलफोराव जि खायद'खौ मोनजाया बर'नि गोरिब न'खरावबो गोबाय गिजि न'खरावबो 5 स्टार हटेलनिख्रुइबो मोजांसिन खानाखौ जों गोरिबफोरा जायो बर'फ्रा जायो ट्राइबेलफोरा जायो मेनाय सावनाय सोलामनाय जोंनावसो मोनजाजोबो जों बर'फ्रा ओरैबायदि मोजां खायद'खौ जानानै जों बोलोगोरा जाना थाग्रामोन जों
खिन्थु जोङो बर'फ्रा दिनै लासै लासै जुगनि सोलायनायाव समनि सोलायनायाव जोङो इक'नमिक वार जिथु थाखा फैसानि मोनसे दावहा जाबाय सारा मुलुगावनो दिनै इक'नमिक वारखौ जों सोलोंनांगौ जों बे इक'नमिकखौ जों सोलोंनोब्ला जोंनि जायगायाव मोननाय मोनफ्रोमबो प्रडाक्टफोरखौनो जोङो जोंनि गेजेराव बेम्बु आर्टिसियान औवानि आइजें हेबनो गोरों जोंनियाव दाउ फिनो गोरों अमा फिनो गोरों ना फिनो गोरों मैगं गायनो गोरों गासैखौबो जों ज' जाना फालो जानानै जोंनि मोनफ्रोमबो उत्पादनखौनो जोङो बिदेशाव फाननो हानांगोन खाथिनि बजार गोजाननि बजार नांजाबनाय रायजोफोराव जेरै भुटान बांलादेश म्यानमार पाकिस्तान बेफोरबायदि जायगायाव जोङो दैथायहरनो हानांगोन अब्लासो जोंनि मानसिफोरा इक'नमिकेलि साउन्ड जागोन जों न'आव उत्पादन खालामनानै लकेल बजाराव जोङो अदालगुरियाव उत्पादन खालामनानै क'क्राझाराव मार्केट नागिरबा जाया माने क'क्राझाराव उत्पादन खालामनानै जोङो बाक्सायाव बजार नागिरबा जाया जोंनि प्रडाक्टफोरखौ जोङो उत्पादन खालामनानै जोङो माखासे गुबुन स्टेटफोराव नेबरिं स्टेटफोराव जोङो जेरै गुजरात दिल्ली मुम्बाइ केलकाता माखासे जोङो स्टेटफोराव एडभान्स जि जायगाफोराव माने मडार्न लाइफ बेफोराव जोङो मार्केट नागिरनानै जोङो इक'नमिकेलि साउन्ड जानांगोन नोंथांनि बेबायदि जाफुंसारनायनि आन्दोआव नोंथाङा सोरखौ साबायखर आंखौथ' आंनि लाइफआव आंनि बिमायानो गोदो आंथ' सासे आबादारिनि न'खरनि जानानैब्लाबो आं सासे आबादारि जानो सानाखैमोन जों एग्रिकालचार बेकग्राउन्डनि खिन्थु जों एग्रिकालचारखौ आं सापर्ट खालामामोन जिथु आंनि आइ आफाखौनो आङो लाइफ सेक्रिफाइस खालामदों बिसोरो माने सान्दुं सहायना अखा सहायनानै जोङो खेथि मावनाय नुदों खिन्थु बिसोरो इक'नमिकेल साउन्ड जानो हायाखै खिन्थु बिसोरनाव जानाय लोंनायनि जेबो अभाब गैया थानायनि थाखाय अभाब गैया खिन्थु बिसोरनाव थाखा फैसानि साउन्ड नङा खिन्थु जोङो बेखौ साउन्ड खालामनोब्ला जोङो कमार्शियेलाइज जानांगोन इक'नमिक वार खालामनांगोन जोंनि मादारा आंखौ न'आव फैनानै आबाद मावनो थाखाय आंखौ एडभाइस खालामदों आं अस्ट्रेलियायाव दंमोन हंकंआव दंमोन आङो जार्मानि हाम्बार्ग सिटियाव आं दंमोन दिनै फैफिननानै गावनि जायगायाव आं खामानि मावफिननायानो आंनि थाखाय सिमांफोर बायदिखासोमोन गावनि जायगायाव आङो थानानैनो आङो फिसा मोनसे अर्गेनिक आबाद मावनानै साहानि मोनसे फिसा इन्डास्ट्रि खेवनानै आङो ग्रिन टि अर्गेनिक ब्लेक टि उत्पादन खालामनानै आङो जार्मानि केनाडा फ्रान्स आङो दायो पृथिबीनि प्राय 18थासो कान्ट्रियाव फिसा क्वान्टिटि सोरनोबा 100 किल' सोरनोबा 500 किल' 1000 किल' बेफोरबायदि आङो दैथायहरगासिनो दङ आङो इन्डिभिजुवेलि जा हायो बेखौनो मावदों दिनैसिम आंनो फिसा मोनसे इन्डास्ट्रि दङ बेयाव जा प्रडाक्ट उत्पादन जायो बेखौ आङो ग्लबेलाइज खालामदों दिनै आं सानो जोंनि मोनफ्रोमबो प्रडाक्टखौनो जोङो ग्लबेलाइज खालामनांगौ जिफोर प्रडाक्टआ ट्राइबेलफोर जायो ट्राइबेलफोरा जिफोर प्रडाक्टफोरा ट्राइबेलफोरनि खायद बे खायदफोरानो पृथिबीनि 5 स्टारनि खायद बिनि कारनाव जोंनि प्रडाक्टफोरखौ मोनफ्रोम प्रडाक्टखौ जों खम दामाव फाननाङा जोङो मोजां दाम मोनसे डिमान्ड खालामनानै मार्केटखौ चेनेलाइज खालामनानै जों फाननांगौ मोनसे समनि जिथु मुंदांखा दावबायथिलि ट्री हाउस बिथांखौ बे जि ट्री हाउस बेखौबो नोंथाङानो लुदोंमोन खिन्थु बेनि थांखिया मामोन आरो दिनै बे ट्री हाउसआ माबायदि थासारियाव दङ ट्री हाउस होनबाला जोंनि मानसिफ्रा मोनसे कनसेप्टआ जोंनि जिथु भिजिटर लकेल भिजिटरखौ आं बुङो स्पेसियलिस्ट लकेल भिजिटरा मोनसे ट्री हाउस बा मोनसे रेजर्ट होनोब्ला आड्डा मारिग्रा जायगा बायदि सानो दिनै माइन्डसेटफोरा दा बेयाव माने लोंनाय जानाय आड्डा मारिनाय जायगा खिन्थु आंनि कनसेप्टआ मामोन ट्री हाउसआव फैनानै मानसिया माबा मोनसे सोलोंथों माबा मोनसे नेचारखौ माने नेचाराव थानायानो जे मोजां आङो ट्री हाउसखौ ओरैबायदि मोनसे साजायनायनि आंहा प्लानिं दङ बे ट्री हाउसआव आङो बेयाव फ्रुइट फरेस्ट आं क्रिएट खालामनो नागिरदों दिनै हमनानै ला पाइनापल गार्डेन 20 बिगा पाइनापल गार्डेन थाबाय 20 बिगा नोङो अरेन्ज बागान थाबाय 20 बिगा लेमन गार्डेन थाबाय बिदिनो थाइजौ बागान खान्थाल बागान माने मिथिंगायाव दाउसिन दाउलाफोराबो जाबाय आरो मानसियाबो जाबाय भबिष्यत फैबाय थानाय समाव सबनोसाय गोदोर समस्या मानसिया खायदखौ लानानै जागोन सिभियार प्रब्लेमा जाबाय खायदखौ लानानै स' बे खायदखौ जाहाथे भिजिटरफोरा ट्राइबेलारफोरा फैनानै बेयाव मोनसे पेराडाइस सोरगोफोर बायदि जाहाथे अनुभब खालामो थानाय जानाय थांनायाथ' आलादा खोथा खिन्थु बेयाव फैनानै जे मिथिंगायाव मोनसे नेचारेल मोनसे अनुभब खालामो दाउसिन दाउलाजों थानानै मोनसे फ्रेन्डलि जोंनि मानसिफोरा कंक्रिटाइज गोजा लाक्जारियास जों मोनसे बिल्डिं न'नि खोथा सानो जोङो माने कंक्रिटाइजनि खोथा सानो गोदोनि मानसिफोरा थोरिनि न'आव माने गरमाव गुसुआव गुदुं थोरिनि न'आवनो ओरैबायदि सान्थि संसार जायोमोन जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि मोजांमोन जाहाथे जों नेचाराव जोङो नेचारखौ अनुभब खालामनानै बेयाव माने थानो हायो
हेपिखौ गोजोननायखौ नांगौबा मिथिंगायावसो दङ जोङो मिथिंगा सिबियारि गोदोनिफ्रायनो बर'फ्रा आरो मिथिंगाखौ लानानै जोङो मिथिंगाखौ सनमान होनांगौ स' मिथिंगाखौ जों सनमान होबासो जोंखौ मिथिंगाया सनमान होफिनगोन जों मिथिंगाखौ अराय जोङो सनमान होनांगोन दा जों जिहेतु नुबाय थादों खौरां बिजोङाव नोंथांनि बागै गोबां एवार्ड बेबायदि मोननाय दा नोंथाङा बबे बिथिङाव बेबायदि एवार्डखौ मोननो हादोंमोन आरो बबेनिफ्राय मोनदोंमोन बेखौ एसे औ आङो बिश्वनि ट्राइबेल जातिनिफ्राय ग्लबेल ट्राइबेल एन्टारप्रिनारशिप एवार्ड मोनदों आं 18टा कान्ट्रिया ज' जानानै आंनो होदों ग्लबेल ट्राइबेल एन्टारप्रिनारशिप एवार्ड मोनदों आं अल इन्डिया टप 3 फार्मार एवार्ड मोनदों इन द प्रेजेन्ट अफ द प्राइम मिनिस्टार मदि आसामनि CMनिफ्राय एवार्ड मोनदों आङो एनभाइरनमेन्टेलिस्ट एवार्ड मोनदों आङो बेफोर एवार्डखौ आङो मोनबोबाय थादों बे एवार्डआ मोनसे एनकारेज खिन्थु दुखुनांथाव खोथा आङो बर' जातिनिफ्राय दिनैसिम गांसे आरनाय मोनफेराखै बा सनमान मोनदों मोनाखै आं बेखौ बुंनो साना सनमान बा बर' जातिफोरनि गेजेराव दिनै बेम्बु आर्टिसियान हेन्डलुम एक्सपार्ट फार्मिं एक्सपार्टफोर दङ खिन्थु सोरखो लाना जातिया खामानि मावगोन सोरखो लागोन खिन्थु जोंनि गेजेराव अनेक दङ दिनै आङो बेखौ बुंनो थाना रावखौबो आं क्रिटिसाइज खालामा खुनु अर्गानाइजेसनखौ आं क्रिटिसाइज खालामा आं गावखौनो माने इग' बिदि फिलिंस गैया आंनाव खिन्थु आं बेखौनो सानो जायफोर लिडारफोर दङ बा जायफोर जोंनियाव सासनगिरिफोर दङ जातिखौ जोंनि गेजेराव बेम्बु आर्टिसियान औवानि आइजें हेबनो गोरों बोरमा फिनो गोरों दाउ फिनो गोरों अमा फिनो गोरों आबाद मावनो गोरों बिसोरखौ लानानै आं खामानि मावजानो लुगैयो बे सोरबा साफा सानै ठिकादारखौ लानानै दा खामानि माव साफा सानै बेफारिखौ लानानै दा खामानि माव जोंनि सम्पदानो जाबाय आबादारिफोर आरो जोंनि सम्पदानो जाबाय जोंनियाव स्किल पार्सन जायफोर दङ बिसोरखौ लाना खामानि मावनांगौ डकुमेन्टारि सिनेमाखौ आंनो प्राइम मिनिस्टार मदिनिफ्राय बनायदों बे सिनेमाखौ इन्डियान प्राइम मिनिस्टार फिल्म डिभिजननिफ्राय बनायदों बेखौ आङो आंनि लाइफ जार्नि आं जा स्ट्रागल खालामदों लाइफआव बिनि सायाव मुसुखा रामसियारिया बिथाङा बनायदों खिन्थु आं बेखौनो सानो जे बर' आजे आंनि पार्सनेल लाइफआव माखासे जारिमिन दङ बेयाव माने 25 बा 30%सोल'सो बेयाव कभार जाना दङ आरो जोङो साबसिन जाहाथे जोंनि नेक्स्ट जेनेरेसना जाहाथे लाइफ स्ट्रागलखौ जाहाथे बुजियो जिथु लाइफआ जिथु फारमाय नङा जों माबा मोनसे साजायना गालांनो हायो नामा संसाराव जोङो बर' जातिफोरनि थाखाय बा जोंनि जायगानि थाखाय माबा मोनसे साजायना गालांनो हायो नामा मावना गालांनो हायो नामा बेखौ जोङो ज' जाना फालो जानानै जों साननांगोन बयबो ज' जाना मावनांगोन अब्लासो जोङो सान्तिखौ अनुभब खालामो ओरैबायदि आगोमा जों जे हिमालय हाजोनि गाहायाव ट्राइबेलफोरा जि थायो जि जायगायाव दैनि लेजा नानि अभाब गैया खांख्राइनि अभाब गैया जिब जुनारनि अभाब गैया जों बेफोरबायदि जायगायावसो बर'फोरा ट्राइबेलफोरा थांनानै थाबोदों मुलि बिफां गोजा जोंनि हाग्राफोरा मोनफ्रोमबो मुलि बिफां गोजा बेफोरबायदि जायगायाव जों जे थांना थाबोदों बेफोर जायगाफोरखौ जोङो बासायना लाखिनांगौ आरो जोङो सान्तिखौ अनुभब खालामदोंब्ला जोङो ट्राइबेलफोराल'सो खालामदों आरो ट्राइबेलनि जायगाफोरा सेफटि थानांगौ जाहाथे बाहेरनि मानसिफ्रा फैनानै जोंनि जायगायाव एनक्रचमेन्ट खालामनानै जाहाथे गुलाय गुजाय दा खालामा जोंनि टुक्रासेनिफ्राय टुक्रासे जायगाखौ जोङो जोथोन लाखिनांगौ जोंनि मानसिफ्रा आदसा नैबे समाव जिथु बर' हारिनि माखासे गोबां इयुथ्सफोर दङ जाय बिथांमोना जुदि गोजौ सोलोंथाइ लाबाय दिनै आनइमप्लय जानानै दङ दिनै बैबायदि आनइमप्लय इयुथ्सफोरखौ जुदि सुस्रांनो थाङोब्ला मोनसे मोजां दिगजों लांनो थाङोब्ला नोंथांनिफ्राय मा बोसोन थागोन बेयाव जोंनियाव माखासे फिसा फिसा जोङो इन्डास्ट्रियेलाइजखौ जों सोलोंनांगौ जोङो सार्भिस मावनायखौ जों साननाङा जोङो इन्डास्ट्रियेलाइज जाजोबनांगोन जोङो माखासे जोङो इन्डास्ट्रि होनोब्ला जोंनियाव दिंखियानो फार्स्ट प्रथम जोंनि फेक्टरिया बर'नि प्रथम इन्डास्ट्रियानो जोंनियाव दिंखिमोन दिंखियाव जोङो अनला देनो हायो दिंखियाव जोङो मुलै देनो हायो दिंखियाव जोङो माइ सौनो हायो दासो माइ मिल जाबाय गोदो जोंनियाव दिंखिया न'खरफ्रामबो थायोमोन जोंनि उरालफोर थायो दिंखि थायो बर'फोरनियाव बेनो प्रथम इन्डास्ट्रिमोन दा बे बुस्थुखौ जोङो दिनै माइ मिल जोंनो हाइटेक राइस मिल जोंनो नामोन बै समाव खिन्थु बेखौनो जोङो लार्ज स्केलाव जोंनि मानसिफ्रा मावनो सोलोंनांगौ जों गोदोनिफ्रायनो इन्डास्ट्रियेलाइजखा जों गोदोनिफ्रायनो गावनो सलुसन खालामजोबनो हाखाग्रा मोनसे ट्राइब दिनै जोंनि इयुथफोरा इन्डास्ट्रियेलाइज जानांगौ जोङो दाउ फिबाबो जोङो लार्ज स्केलाव फियो अमा फिबाबो जोङो लार्ज स्केलाव फियो ना फिबाबो जोङो लार्ज स्केलाव फियो आरो बेखौ जोङो बाहेराव एक्सपर्ट खालामनायनि नेबरिं स्टेट नेबरिं कान्ट्रिफ्राव फाननायनि बेबस्था खालामनांगौ जोंनि मानसिफ्रा एमप्लय जेनेरेट दाथ' जानांगौ खिन्थु एमप्लय जेनेरेट जानायजों लोगोसे जोंनि पार्सेन्टआ बांसिनानो जों इन्डास्ट्रियेलाइज जानांगौ
दिनै ब्रिटिशफोरा जोंनियाव फैनानै माइ खेथि खालामनो हायोमोन, गय बागान थालिर बागान खालामनो हायोमोन, खिन्थु बिसोर दिनै जोंनियाव फैनानै मा खालामदों सापातनि इन्डास्ट्रि बसायदों। मोनसे फेक्ट्रियाव बिसोरो 500निफ्राय 1000 करोड़ टार्नओभार जायो मोनसे साप्लाइ फेक्ट्रियाव। दिनै सासे साहाबा सासे मेनेजारा राजाफोर बायदि सासे बर'नि सिबानो जाथों, दिनै सासे MLA मन्त्रि मिनिस्टारानो जाथों, बिसोरनिफ्राय बांसिन फेसिलिटि सासे मेनेजारा लाबोदों। जोंनि आबौ आबैनि हायाव आबाद मावनानै रयेल लाइफफोर बायदि बिसोर थाबोदों। प्राइभेट जेट प्राइभेट चपार प्राइभेट जेट होनानै बिसोरखौ दोनदों, दिनै सिकिउरिटि होना दोनदों। सोरनि हायाव मावदों? जोंनि आबौ आबैनि हायाव मावदों। मोनसे फेक्ट्रियावनो 500निफ्राय 1000 करोड़ टार्नओभार जादों। दिनै बर' रायजोआव जोंहा मथा-मथि जोंहा प्राय जोंनियाव 15निफ्राय 20,000सो जोंहा खेतियक जाबाय सापात आबादारिफ्रा। बे 15निफ्राय 20,000 साहा खेतियकआ दिनै प्राय 14 करोड़ 13 करोड़सो ग्रिन लिफ बोसोराव कालेक्सन जायो सापात गोथाङा। दिनै अदालगुरि, बाक्सा, क'क्राझार सबावनो बर' जायगाफोराव सापात आबाद उत्पादन जाबोबाय, स्मल टिग्रवार जाबाय। गोदोथ' साहा गायोब्ला हमोमोन इंराजफ्रा, खिन्थु जोंनियाव साहा खेतियकफोर जाबाय। बिसोरो जिमानखिनि साहा उत्पादन खालामो बेखिनि फिनिशिं प्रडाक्टआ प्राय 2निफ्राय 3 करोड़ मेट्रि उत्पादन जायो। बेखिनिखौ जों गाव प्रसेसिं खालामनानै जुदि फाननो हायोब्ला जोङो 15निफ्राय 20,000 करोड़ टार्नओभार खालामनो हानाय र' मेटेरियेल जोंनियाव एभेलेबल दङ। जों गावनि बुलेट ट्रेन, गावनि बड'लेण्ड स्मार्ट सिटि, जों गावनो बड'लेण्ड एयारलाइन्स जों गावनो बनायजोबनो हागोन। जोंनियाव ओरैबायदि मोजां मोनसे रिसर्स दङ, बे रिसर्सखौ जोङो मोजां सामलायनो हायाखै। दिनै ब्रिटिशफोरा जोंनियाव एग्रिमेन्ट खालामनानै 100 बोसोर 200 बोसोरनि एग्रिमेन्ट खालामनानै जोंनियाव बागानखौ बिसोरो लादोंमोन। दिनै बिसोरनि एग्रिमेन्टआ मालाबानो एक्सपायार जालांबाय, खिन्थु बेखौ मोजां सासन खालामना जोंनि सरकारानो जा बा जोंनि जाथियानो जा जोङो मोजां जोथोन खालामनानै बेफोरखौ लाफिनजोबनांगौ जोङो, बा मोजां सलायनांगौ जोङो। जोंनियाव इक'नमिकेलि दिनैबो रयेल्टिखौ केलकातानि ममता बेनार्जियासो जोंनि रयेल्टिखौ मोनजागासिनो, जेराव साहानि अक्सन सेन्टारा केलकातायाव दङ। जोङो ट्राइबेल इन्टारनेशनेल ट्रेड सेन्टार बा बड'लेण्ड ट्रेड सेन्टार, जोंनि मोनफ्रोमबो उत्पादनखौनो फाननो हानायनि मोनसे जोंनो ट्रेड सेन्टारखौ जोंनि इयुथफोरा साननांगौ, जोंनि माने फालांगिफोरा साननांगौ। जोंनो इन्टारनेशनेल ट्राइबेल ट्रेड सेन्टार नांगौ। जोङो निम्बु खेथियानो खालाम, हाइजें आबादानो माव, दाउआनो फि, अमायानो फि, जाहाथे जोंनि ट्रेड सेन्टाराव जोङो मोजां बेनिफिटखौ मोननो हायो। बेबायदि सेन्टाराव जोङो फाननो हानायनि बेबस्था नांगौ। दिनै आङो केनाडा, USA, जार्मानि, फ्रान्सआव आं जे एक्सपर्ट खालामदों, साफ्रोमबो बे सम्भब नङा। नाथाय जोंनि जायगायावनो जोङो फ्रान्सआव फाननो हायो, USA, जापान, चाइना, जाहाथे मोनफ्रोमबो प्रडाक्टनो जों फाननो हानायनि थाखाय बड'लेण्ड ट्राइबेल ट्रेड सेन्टारा जोंनि थाखाय सबनोसै इम्परटेन्ट पार्ट। गासै खामानिखौ बावनानै बे बुस्थुखौ जों मावथारनांगौ। आरो जोंनि गेजेराव मोनफ्रोमबो गामिफोरावनो बा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जोङो जोंनि आबादारिफोरा आबादखौ सोलोंनो हानाय ट्रेनिं सेन्टार जोंनो नांगौ, जेराव ट्रेन आप जानो हायो। दिनै आबादारिफोरा आबादनि गियान सोलोंनो थाखाय दाउ फिग्रा, अमा फिग्राफोरा बा आबादारिफोरा सोलोंनो थाखाय गियाननि सेन्टार गैया। जों गावखौनो ट्रेन आप खालामनो थाखाय जोंनो सेन्टार नांगौ। बेखौ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनसे ट्रेनिं सेन्टारनि अत्यन्त प्रयोजन, आरो बेखौ इमिडियेटलि जोंनि सरकारानो बेबस्था लानांगौ, बा जोंनि इयुथआ जोंनि अर्गानाइजेसनफोरा बेबस्था लानांगौ होननानै आं सानो। नोंथांखौथ' जिहेतु जों थांनाय समफोराव दिनैसिमबो मिथियो आरो सिगाङावबो मिथिबोदों, नोंथाङा सासे अर्गेनिक फादार अफ अर्गेनिक होननानै नोंथांखौ फ्रायानो मिथियो। दिनै बै अर्गेनिकखौ लानानै नोंथाङा माखासे ओनसोलफोराव माखासे सोरनिबा हांख्रायनायफोराव बेबायदि एवारनेस प्रग्रामफोर होलायनाय जादोंमोन ना? आरो जुदि एवारनेस प्रग्रामखौ होदोंमोनब्ला दिनै बै नोंथांनि एवारनेस प्रग्रामा लाइमोनफोरनि सायाव बा जोंनि रायजो राजाफोरनि सायाव गोहोम गोलैदोंना गोलैयाखै? अरुणाचलाव माखासे अरुणाचलावबो फोरोंदों, नागालेण्डआव फोरोंदों। नागालेण्डआव माखासे इन्डास्ट्रि, होम मिनिस्टारनि इन्डास्ट्रि आं खेवदों। मेघालयआवबो आं खेवदों। मेघालयआव मुकुल चांमानि इन्डास्ट्रि आं खेवदों। गार' नै माबायाव माने गार' हिल्सआव आं खेवदों। गडफ्रे चांमा बिनि इन्डास्ट्रिखौबो आं खेवदों। दिनै माखासे माबाफोरनो आङो इन्डास्ट्रि खेवना होदों। दिनै आंनि इन्डास्ट्रिया दिनै फिसा जानो हागौ, एकदम फिसाहै हामायनो, खिन्थु आं माखासे मानसिफोरनो मोजां लार्ज स्केलनि इन्डास्ट्रि आं खेवना होदों, सेटआप खालामनानै होदों। आरो जोंनि जायगाफोराव माखासे अर्गेनिकनि आङो रिभलुसनखौ लाबोदों। गामि गामि थांनानै जोङो जे बोरि हाफोर दोङो, गबसार हाफोर दोङो, बेफोर हाफोराव साहा गायनो थाखाय आं गावनो थांनानै फोरोंहैदों। दिनै आङो बिदि गिदिंनो आङो माने मानसिफोरनो बहुद आं जा सोलोंदों, इसोरा आंनो जा होदों आं बेखौनो होफिनदों मानसिफोरनो।
आं फोरोंहैदों फ्रि अफ कस्टआव आं मानसिफोरनो फोरोंदों गिर्जायाव चार्चआव थांनानै आं फोरोंहैदों बाथौ मन्दिराव थांना फोरोंहैदों एभ्रि सानडे आं सिगां चार्चआव थांना फोरोंहैदों आङो माबाफोराव बिबिसिनि माबाफोराव प्रग्रामफोराव थांना फोरोंहैदों दिनै बाथौ मन्दिरफोराव थांनानै आङो एभ्रि मंगलबारफोराव थांनानै बाथौ मन्दिरफोराव आङो 10 मिनिट 5 मिनिट सम लानानै आङो फोरोंहैदों मानसिफोरनो गामिफोराव आङो फोरबोफोराव फोरोंहैदों दिनै जोंनियाव लासै लासैनो माखासे मानसिफोरा जों जे मिथिंगा आबादारि हिसाबै माखासे मानसिफोरा जे माखासे पजिटिभआव फैदों गोदोथ' अर्गेनिकखौनो मिथियामोन जे जिबारि आबादखौनो मिथिया दिनै जोंनि गोदो गोदायनि आबादारिफोरा मिथिंगा आबादारियामोन आबादखौ बहुद टेकनिकजों मावो जोंनि गोदोनि आबादारिफोरा मिथिंगा आबादारिमोन बेखौ नेचारेल फार्मार होनना बुङो आबादखौ बहुत रोखोमनि मावनाय जायो अर्गेनिक फार्मिं नेचारेल फार्मिं बाय'डाइनामिक फार्मिं कनभेन्सनेल फार्मिं अक्सि फार्मिं लेजार फार्मिं स' आबाद मावनायनि बहुद आदब दङ जे मोनफ्रोमबो आदबानो आलदा आलदा हाइड्रपनिक फार्मिं खालामो सोरबा अक्सि फार्मिं खालामो लेजार फार्मिं खालामो स' जोङो नेचारेल आबादारि हिसाबै अर्गेनिक आदबजों आबाद मावनायानो सास्टेनेबलसिन जे मोनफ्रोमबो बिलाइयानो मोनफ्रोमबो दालायानो सेवबानो जे हासार जायो बेखौ जों खम समनि गेजेराव फेसेवनानै जों आबादाव बोरै बाहायनांगौ कनभार्ट खालामनांगौ बेफोरखौ जों सोलोंना लानांगौ जि बिलाइफोरखौ बोरमा आरो मोसौआ जाया बेफोर बिलाइफोरखौ जोङो फेसेवनानै सारोब्ला माखासे एम्फौ थैनाय जोङो मुलि बानायनो हायो थैनाय हा बाला हा अन्थाइ हाफोरखौ दिनैसिम मोजां हा खालामनो थाखाय खुनु रासायनिक हासार गैया बेफोराव जोङो जाबोर गोबोर गोरान बिलाइ गोथां बिलाइ जों बेफोरखौ फेसेवना गारबाय थायोबा जेमान थैनाय हा जाथों बाला हा जाथों बेफोर लासै लासैनो मोजां हायाव कनभार्ट जालाङो बेफोरबायदि सानथाया नोंथांनाव बबे समनिफ्राय फैगोन जोंथ' गोदो गोदायनिफ्राय जोङो मिथिंगाजों लोगोसे आबाद मावबोखानाय नालाय गोदोनो जोंनि आबौ आबैमोनानो जोङो मेसें बोथोर फैनाय लोगो लोगो बोरमा खि मोसौ खि बै दाउखियानो बुं दाउनि जिबानखिनि माने एक्सट्रेक्टेड माने वेस्टेड मेटेरियेलफोरखौ बा डिग्रेडेबल सेवनाय बुस्थुफोरखौ सेवना थानाय हासार जानाय बुस्थुफोरखौ जों आबादाव बाहायबोखादों गोदोनिफ्रायनो दा बेफोरबो माने मोनसे नेचारेल एडप माबाखा गोदोनिफ्रायनो माबा खालामबोनाय गोदोनि मानसिफ्रा ओरैबायदि गोरोंखा जोंनि मानसिफ्रा जे गाहाय मोसौबाबो गाहाय बोरमाबाबो गाहाय मानसिबाबो गाहाय जोंनियाव बांसिन अखा हाग्रा पृथिबिनि बिथोराव बांसिन अखा हाग्रा जायगायानो जोंनि जायगा जे दासो सिरापुन्जि जाबाय मेघालय जालांबाय सेपारेट जालांबाय बे आलादा खोथा खिन्थु जोंनि जायगायानो बांसिन अखा हाग्रा जायगामोन गोदोथ' जोङो उन्दैब्ला माइखौ खेराहियाव अखाया 6 मास 7 मास गाहाम हायो खेराहियाव एवनानैसो जोंखौ आइया जोंनो दिंखियाव देनानै जोंखौ ओंखाम जाहोबोनाय गोदो जोङो गोजांना थानो हाया अखा हायो नेरे अखा नेरे थ' बेफोरबायदि जोङो संसारखौ मोनबोखानाय नेचारखौ मिथिबोखानाय थ' जोंनि आबै आबौबा जोंनि एनसेस्टारफ्रा ओरैबायदि गोरोंखामोन जे जोंनियाव केलसियाम डिफिसियेन्सिखौ सल्भ खालामनो थाखाय बिसोरो माने गोदोर जुन्थुनि हाराफोरखौ मैसोनि गं मोसौनि हाराफोरखौ खेथियाव होना दोनोमोन बेखौ नोजोर नांनो थाखाय होना बुङोमोन द्याट्स फर द इभिल आइ होननानै नोजोर नांनो थाखाय आसलथे नोजोर नांनो थाखाय नङा हारायाव माखासे केलसियामफोर थायो बे केलसियामा मिक्स जानानै अखा हादैजों मिक्स जानानै फसलाव केलसियाम मोनबाय थायो दा बेफोर आदबखौनो आङो अर्गेनिकआव एक्सेप्ट खालामनानै पाउदार खालामनानै हारा गोदोर जुन्थुनि हाराफोरखौ पाउदार खालामनानै फसलाव सारना होबाय थायो आं दा बेफोर केलसियाम डिफिसियेन्सिफोरखौ सल्भ खालामो दा गोदोबोनो जोंनि मानसिफ्रा दाथ' दिनैसो आं अर्गेनिक फार्मार आंथ' दिनैसो लाइक ए निउ बर्न बेबि आङो दिनैबो आबादाव खिन्थु जोंनिख्रुइ गोदोनि मानसिफ्रा जोंनिख्रुइ साबसिन गोरोंखा गियानखौ जोंनि इयुथफोरा जुदि गियान सोलोंनोब्ला खाथि खालायाव जोंनि एनसेस्टार फार्मारफोरनिफ्राय खाथियाव थांनानै माखासे इनफरमेसनखौ लानांगौ डन्ट मेजार उइथ एनि सार्टिफिकेट डन्ट मेजार उइथ एनि एज खाथियाव थांनानै जोङो सोलोंनानै लायोबा जों गियानखौ साबसिन लानो हायो आच्चा जोबथारनायाव मोनसे सोंथि नोंथांनिसिम एज ए टेनजिं बड'सा हिसाबै फैबाय थानाय समाव नोंथांनिफ्राय जोबथाराव मा थागोन जितु जोंनि नायगिरि आरो लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय हालामाव थानाय रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो सानो जे जोंनि जायगाखौ आङो थांना थासान्दि जोंनि जायगाखौ जोङो साजायना गालांनांगौ जोङो मिथिंगानिफ्राय जोङो लाबायल' थानाङा आङो मिथिंगानिफ्राय लाबाय थानोल' साना जों मिथिंगानो होफिननोबो नांगोन जों मिथिंगाखौ जों साजायना गालांनांगोन जों साजायना गालाङाबा जोंनि जायगाखौ रावबो साजाया जोंनि हा हु जोंनि सम्पति मोनफ्रोमबो प्रपार्टिखौनो जोङो साजायना गालांनाय साननांगोन थाखा फैसा धन सम्पति जुदि जोंनाव दङब्ला बेफोरखौ वेस्टेड खालामालाखोनो जोङो मिथिंगाखौ साजायनाय जा मिथिंगानि थाखाय खामानि मावनांगोन
जिब जुनार दंफां लाइफां जाहाथे गासैबो सान्तियै अनुभब खालामनो हायो जाहाथे नेचारखौ जों अनबासो जोंखौ नेचारा अनफिनगोन मिथिंगाखौ अननांगौ जोङो आरो मिथिंगाजों अराय सम जों थानांगौ मिथिंगा सिबियारि हिसाबै जोङो बर'फोरा ट्राइबेलफोरा जोङो मिथिंगाखौ अननो रोंनांगोन आं बेखौनो सानो आरो जों मोनसे नुबावदों जिहेतु दिल्ली मुम्बाइ केलकाताफोरनि जुदि बाथ्राखौ बुङोब्ला बेयाव आबहावाया गोबां गाज्रि जानो हमगासिनो दं खिन्थु जोंनिया जितु बड'लेण्ड जितु जों नैबे बर' रायजोआव दङ बेयो जाहैबाय मिथिंगाजों आबुं बुंफबनाय मोनसे समाव ओरैबायदि मोन्दांथि मोनहरो जिहेतु दै बथलफोर बायदि जुदि जोङो अक्सिजेनखौ बायनांगोन नामा बेबायदि परिबेस जाना फैगोन दा बेनिखायनो जुदि मिथिंगाखौ अननोब्ला जोबथारनायाव नोंथाङा मा बुंगोन मा राहा लानाया मोजां जागोन जोङो ट्राइबेलफ्रा बर'फ्रा जि जायगायाव थादों जोङो दैखौ बायना लोंफेराखैमोन कुनु दिन जोङो दै बायना लोंनायनि जोंनाव परिबेस गैयामोन बर'फ्रा जि जायगायाव दैनि लेजा दङ हिमालय हाजोनि सेर सेर जों थाबोदों जों थादों रायजो जादों जों संसार जादों हिमालय जायगायाव जों थादों आरो बे जायगाफ्राव जों दिनैबो जोंनि बिफां लाइफां दंफां लाइफांफोरखौ जों मालाबाबो दाननाङा हाग्राफोरासो बिफांफोरासो बेफोर दैखौ फिल्टारेसन खालामो साफा खालामो दैमानिफ्राय बाला अन्थाइफोरखौ जों जुदि थिखांजोबोब्ला बाला थिखांजोबोब्ला अन्थाइ थिखांजोबोब्ला जोङो दैखौ सोर फिल्टार खालामगोन दिनै बाला अन्थाइ बिफां लाइफांफोरासो दैखौ फिल्टारेसन खालामो जों नेचारखौ अननांगोन जों नेचारखौ डेस्ट्रय खालामनाङा अब्लासो जोङो सास्टेनेबल जानो हागोन दिनै जोङो अन फरेस्ट जों क्रिएट खालामनांगोन भिलेज फरेस्ट क्रिएट खालामनांगोन सिटि फरेस्ट क्रिएट खालामनांगोन दिनै जोङो सिटिनि गेजेरावबो जोङो सिटि फरेस्ट क्रिएट खालामनांगोन अन फरेस्ट क्रिएट खालामनांगोन जोङो टाउनल' बनायबो जाया टाउनावबो जोङो फरेस्ट क्रिएट खालामनांगोन जाहाथे दाउआ मोजां बासा लानो हायो बेरेफोरा दिनै बिल्डिङाव बासा लायो दिनै मालाबा गुवाहाटि टाउनफोरावबो मैदेरा हाबला फैयो जाहाथे टाउनफोराव बिसोरबो फैयोब्ला जाहाथे सान्थि थानो हानाय बायदि जोङो अन फरेस्ट जोङो क्रिएट खालामनांगोन सिटि फरेस्ट भिलेज फरेस्ट टाउन फरेस्ट जों क्रिएट खालामनांगोन अब्लासो जोङो सान्थिखौ उनाव फैबाय थानाय समाव दिनै गरमनि तापमाना नांनायनिख्रुइ बांसिन जाबाय दिनै सान्दुंनि तापमाना नांनायनिख्रुइ बांसिन अखाया सम बायदि हाला दिनै बोथोरा दिनै इनबेलेन्स जाजोब्बाय बेखौ जोङो ज' जाना फालो जाना खामानि मावाबा जों जाला आरो जोङो ज' जानांगोन बयबो मिथिंगाखौ अननांगोन अब्लासो जोङो मिथिंगाया जोंखौ अनफिनगोन जों मिथिंगाखौ अननोबा जोङो मिथिंगानि मोनफ्रोमबो बुस्थुफोरखौ जों अननांगोन अन्थाइ बालाफोरखौ जों दैमानिफ्राय बोखांनाङा जाहाथे अन्थाइ बालाफ्रासो जोंनि दैखौ फिल्टार खालामनानै होयो दंफांफोरखौ जों दाननाङा दंफां फांसे दानोब्ला जोङो 10 दाल जाजाय दंफां गायफिनो आं बेखौ अनुरद खालामो बयखौबो जाहाथे जोङो बेफोरसो जोंनो माने थांना थानायनि फिउचार माने जेनेरेसन लाइफ जिउखौ बिसोरसो जोंनो होफिनो थ' जों बयखौबो अननांगोन स' वी हेभ टु लाभ द नेचार विल लाभ आस दिस इज भेरि सिम्पल थेंक इउ भेरि माच नोंगौ बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि हालामनि मुंदांखा जानो हानाय जिथु जिबारि आबाद मावनानै बिथाङानो जाहैबाय तेनजिं बड'सा आरो बिथाङानो दिनै जोंनि नैबे जिथु मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव बाहागो लानानै खोब जोंनि नायगिरिफोरनि आरो नैबे बड'लेण्डनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनिसिम गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों लोगोसे बायदि रोखोम सासे जाफुंसार जानायनि आन्दोआव मा थायो बेफोरनि किसुमान बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनि सिगाङाव बुंलांबाय जोंबो साबायखर बावदों बिथांखौ जितु गावनि दान्दिसे समखौ नैबे समाव जोंजों बाहागो लानायनि थाखाय बिथांखौ साबायखर बावबाय जोबथारनायाव खुलुमबाय बयनिसिम बिथाङा जितु तेनजिं बड'सा खोब जोंनि समाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांबाय जोंबो हास्थायो जितु जोंनि साफ्रोमबो नायगिरिफोरा साफा फैबाय थानाय समाव बिथांबायदिनो जितु फुंखा सुबुं महरै बुहुमाव गावखौनो सिनायथि होनो हागोन होननानै नैबे समाव केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय सोरांसार बाग्लारि